Gosla gamsa nonga sona ga khalamangkho noङो lalai garlai sona rupaबो दङा गुन गैया नोंनि महर साजायफबनायनि बेफारि नंगौ नामा नों आंखौ सना मोजां मोननायनि अजन सुनायनो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बड' फेमिलि 25K भिउस इउटुब चेनेलाव फिन आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बुजिखाबाय जानांगौ। लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा बर'नि निउ आपकामिं मिउजिक भिडिअनि बागै जानोसैलाय आरोना लोगोफोर। बे मिउजिक भिडिअनि मुङा जाहैबाय जोंहा बेफारि दे लोगोफोर। बे बेफारि मिउजिक भिडिअ एबा सं एबा मेथाइखौ जोंहा खनदों बयजोंबो मोनथिजाखानाय एक्टरजों लोगोसे बिथाङा सासे मेथाइ रोजाबगिरिबो। बे बिथांनि मुङानो जाहैबाय जोंहा थाजिम नार्जारी। नोंथांमोनाथ' बयबो सिनायजोबखायो थाजिम नार्जारी बिथांखौ। बे बेफारि मेथाइखौ जोंहा थाजिम नार्जारी बिथाङानो खनदों दे लोगोफोर। आरो जोंहा बे बेफारि मिउजिक भिडिअआवहाय फावखुंगुर महराव लादों बिथां थाजिम नार्जारीयानो दे लोगोफोर। आरो जोंहा फावखुंग्रि महराव दङ जाहैबाय बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा एक्ट्रिस मनालिसा हाज'वारी दे लोगोफोर। आरो जोंहा बे मिउजिक भिडिअखौ प्रडिउस खालामदों er1li फिल्म प्रडाक्सनाव दे लोगो। बे मिउजिक भिडिअखौ जों दा बावैनो नुनो थांगासिनो दं। लोगोफोर आं नोंथांमोननो बे मिउजिक भिडिअनि ससे क्लिपखौ होना होनि नोंथांमोना नायलांदो। गस्ला गामसा नङा सना गा खालामनांखौ नोङो lalai garlai सना रुपाबो दङा गुन गैया नोंनि महर साजायफबनायनि बेफारि नंगौ नामा नों आंखौ सना मोजां मोननायनि अजन सुनायनो नों आंखौ अनोब्ला आंबो नोंखौ अनफिनगोन जेरै दं बिदिनो थाबाय थागोन नों आंखौ अनोब्ला आंबो नोंखौ अनफिनगोन जेरै दं बिदिनो थाबाय थागोन। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि बड' फेमिलि 25K भिउस इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामलांनो दाबावलांसै लोगोफोर। गोजोन्थों एसेनोसै।